Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ मोनसे गोजोनथाव रादाब। सानै बर' फिसाया सायख'जादों। फैगौ 21 नभेम्बरनिफ्राय खुंफुंजानो गोनां 75थि हारिमायारि सान्टोस ट्रफिनि थाखाय आसाम फुटबल दोलोआव सायख'जादों उदालगुरि जिल्लानिफ्राय साथाम जोलुर गेलेगिरिफोरा। साथाम जोलुर गेलेगिरिफोरनि गेजेराव सानैया बर' फिसा। सायख'जानाय साथाम गेलेगिरिफोरनि मुङा फारियै टिमथि नार्जारि, अरुप बसुमतारि आरो नासिब सरेन। 18थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ महाराष्ट्र रायजोनि मुंदांखा देहा फाहामगिरि आरो समाज सिबियारि प्रफेसर डक्टर अभय फांनो दिनै क'क्राझार सहरनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों UN ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ गथायो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथांमोना नुजाथि दंमोन। मोनसे गोजोनथाव रादाब। चिरां जिल्लानि सासे बर' फिसाया बर' बिजोङाव फरायनानै जाफुंसार जानो हादों। डक्टर देबराज मोसाहारि बिथाङा दायो NIT रायपुरनि एसिस्टेन्ट प्रफेसार महरै साख्रि मोनबाय। मख'नो गोनांदि डक्टर देबराज मोसाहारि बिथाङा गोजौ फरायसालिखौ बिजनि बान्दुप HS स्कुलाव बर' बिजोङाव फरायदोंमोन आरो हायार सेकेन्डारिखौ चिरां जिल्लानि बिजनि कलेजाव। बिनि उनाव बिथाङा CIT क'क्राझारनिफ्राय इलेक्ट्रनिक्स आरो कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech खौ उथ्रियो। बिनि उनावहाय बिथाङा MTech आरो PhD खौ NIT अरुणाचल प्रदेशनिफ्राय खालामो। थांनाय 9 नभेम्बर खालि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दनि आखाइनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हानाय गेदेमा डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ नखराव मैया खाम सिफुंजों गाजा गोमजायै बरायदों। मख'नो गोनांदि गेदेमा डक्टर मंगल सिंह हाज'वारि बिथाङा बे बान्थाखौ थुनलाइ आरो सोलोंथायाव बर' हारिनो होनाय बिहोमानि थाखाय मोननो हादों। मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनाय जाथाय। भारतारि सान्थ्रि हान्जानि मिलिटारि अफिसार बिथांनि बिसि आरो फिसाज्लाजों लोगोसे 7 सान्थ्रिफोरा उदखारिनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। बे जाथाया जादों मणिपुरनि सारुसानपुर जिल्लानि म्यानमार सिमनानि खाथियाव। मिलिटारि अफिसारा जेब्ला गावनि नखरजों रैखाथिनि थाखाय सान्थ्रिफोरखौ लानानै दावबायनाय समाव फुंनि 10 रिंगायाव सिनाय मोनै उदखारिफोरा थाखुमानानै गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव मिलिटारि अफिसार, बिथांनि बिसि, फिसाज्ला आरो 7 सान्थ्रिफोरा जायगायावनो जिउ गोमायो। मिलिटारि अफिसारखौ बिप्लब त्रिपाठी होनना मिथिनो मोननाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायखौ मणिपुरनि उदखारि हान्जा PLA नि आखाइ थानो हागौ होनना सन्देह खालामनाय जादों। मणिपुरनि गिबि मन्थ्रि N बीरेन सिंहआ बे जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ संदाननानै गोख्रों साजा होगोन होनना फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।